Happy New Year all friend बोसोर गोदाननि मुङै आं दिनै मोनसे भिडिअ गोदान हगारनो सानदों दिनै 2024 नि सेथि सानखाय दिनै प्रग्राम दं बे प्रग्रामखौ खिथिलांगोन आं नोंसोरनो नायलांबानो जाबाय दिनैनि सेथि प्रग्रामा माबायदि जानानै थाङो फाइनालि आं चार्चआव सफैबाय खिथिगोन आं चार्चखौबो नायबानो जाबाय निउ इयारनि मुङै दिनै ओंखाम आरि संनाय जादों आं खिथिगासिनो दं ओंखाम आरि संनायखौ पार्टि दङ दिनै 1 तारिखनि मुङै बेदर आरि संगासिनो नै अमा बेदर नै रुग्रोदों अमा बेदरखौ ओमफ्राय सिं दोङो कबि दे थिखां दं हारसिंनो गायदों माथ' आयो पान्जाबुदि बे मा बुस्थु फाथो नामा नारजि अमादों नारजिदों संगोन दायो हेलौ 23 आथ' बारग'लांबाय लोगोफोर सोरबाफोर गोरोन्थिनि थाखाय जुदि गाज्रि मोनना दोङोबा निमाहा होलायबानो जाबाय दायो 2024 सफैबायना सिख्लाफोरा फटक लानायानो डेन्जार गाजा लायो फाइनालि आं चार्चआव सफैबाय फैबाय नै खालि माथो दाबो सफैया जेबोआनो गैया आब' रानना हो दे नै आबौमोननियाबो खालिसो 1 तारिखनि नै ओंखाम जालायगासिनो दं बेदरखौ खिथिनो आं नोङो र' जाबाय अमा बेदर दे रानना हो मोजाङै आरो बे जाबाय बयलार दाउ लकेल बयलार नङा दामिसो जोंनिया हा बयलार गैया Papo Miramis Buat siapa sih sono besar No icing nai hai nang deh गला माखानि मानसिफोर खिथिया आंनो ओंखाम जादों दायो जालायगासिनो ओंखाम नायलांबाय थागोन भिडिअफोरखौ Amai, mabaफोर नांगौ हा बेजार आथ' दुरबल दं माथो जानायखौनो दुरबलखा मानसिया दुरबलालायो पेट्रल नांबावगौ पेट्रल नाङा पेट्रल मोनबाय दे गाजि लाना फैब्रा हा गाजि र' Beli mah mana bogo ha bedor akan celo sedere labra akan deket no kerja tayang besar. Kerja kan lancar. Kangkau bergelas, senang kan? Berapa deng saya le? Hai. Hai. Bernua le.